खुलुमबाय फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरनायजों लोगोसे जोंनि डेली बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। जोंनि डेली बड' निउज चेनेला इन्टारनेशनेल, नेशनेल आरो लकेल बेफोरनि खौरांफोरखौ नोंथांमोननिसिम लाबोबाय थागोन। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङाव दं BPFनि MCLA मुनमुन ब्रह्मनि बेरफ्रुसार बिबुंथिखौ लानानै गोख्रों फिननाय होदों मिरु UPPLनि दैदेनगिरि बिना गयारिया। MCLA मुनमुन ब्रह्मआ बुंदों दि प्रमद बर'खौ BTCनि रायजोफोरा मोजां मोना। हाग्रामा महिलारिया लाबोनाय BTCखौ प्रमद बर'आ BTR होननानै थगायदों। बिथाङा सुलुं बिजोंनि गेजेरजों बुंबावदों दि प्रमद बर'नि सरकारनि समाव बायदि हिंसायारि जाथाय मानसि बुथारनाया बांसिन जादों होननानै फोरमायदों। बेराफारसे MCLA मुनमुन ब्रह्मनि हेंथायै मिरु UPPL दोलोनि नेहाथारि मुस्रि बिना गयारिया गोख्रों रावजों फिननाय होफिनो। बिथां बिना गयारिया बुंदों दि MCLA मुनमुन ब्रह्मआ हारिनि थाखाय गावखौनो बावसोमनाय प्रमद बर'खौ सिनायनांगौमोन होननानै फोरमायदों। प्रमद बर'नि दैदेननायनि गेजेरजों जाना थांनाय बर'नि गोजोन गोरोबथा BTRआ दाबो गासैबो हारि माहारिया गोजोनै संसार जानानै दं होननानै फिननाय होयो UPPL दोलोनि दैदेनगिरि बिना गयारिया। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि गुरफेला बाजारनि माखासे फालांगिरिफोरा सिगि सग' खालामनानै रां दाबिदों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिरु सरकार आरो KLOनि गेजेराव दावहाखौ दोनथ'नो थाखाय सावरायबाय थानाय समावनो सिगि सग' खालामनानै फालांगिरिफोरनि गेजेराव मोनसे टेक्स्ट मेसेज हरनानै 10 साननि गेजेरावनो 5 लाख रां हरनांगौ होननानै मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बांलादेशनि KLO हानजानि नाम लानानै सिगि सग' खालामना रां दाबिनायखौ नुनो मोन्दों। जेरैबो लामा गोथेनायखौ नुनानै सासे फालांगिरिया क'क्राझार जिल्लानि SPनो जाथायनि बारै फोरमायदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। गसाइगाव BPF दोलोनि सुबुं सांग्रांथि जथुमा थांनाय समबारखालि जानानै थाङो। बे हाबाफारियाव बारग' डिप्युटि चिफ खाम्फा बरगयारिया बाहागो लानानै BTRनि चिफ प्रमद बर'नि सायाव माखासे बिबुंथि होयो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि खाम्फा बरगयारिया प्रमद बर'खौ नोजोर होनानै बुंथिदों दि बिथांनि पलिटिकेल केरियारआ बेनो जोबथा आरो रायजो राजाखौ बिथाङा सिगांनि बिसायख'थियाव जेबायदि बिबुंथि होदोंमोन बेबायदि बाथ्रा लाखिनो हायाखै होननानै फोरमायदों। दायो बिथांनि बाथ्राया बेसेबां सैथो बेखौसो समाजो खोन्थासिगोन। क'क्राझार सहराव थानाय डाइरेक्सन बर्ड आरो साइनबर्डफोराव इंराजि आरो गुबुन रावजों लिरनायनि थाखाय बर' रावजों लिरनांगौनि दाबिजों क'क्राझार जिल्ला एबसुआ बर्डनि लिरनायफोरखौ खोमोरदों। खाम्फा बसुमतारी क'क्राझार जिल्ला एबसु गाहाय नेहाथारिया बुंनाय बायदिब्ला बर' रावा 8थि शेड्युलनि फारिलाइयाव थिसनजानाय मानगोनां राव लोगोसे आसामनि लोगो सोरखारि राव महरै बाहायजाग्रा आरो BTR हालामाव गिबि राव हिसाबै बाहायजाग्रा राव। बेनिखायनो गिबि राव महरै बर' रावा थानांगौ बेनि उनावसो गुबुन रावखौ बाहायनांगौ होननानै फोरमायदों बिथां खाम्फा बसुमतारीया। आसामनि नगाव जिल्लायाव गोबां बिबांनि आयेन बेरेखा हेर'इन हमनो हादों। नगाव पुलिसआ गोबां बिबांनि आयेन बेरेखा 18.14 ग्राम हेर'इन हमनो हादों होननानै दिनै खौरां मोननाय जादों। जाथायजों सोमोन्दो थानाय 4 दायनिगिरिफोरखौबो हमनो हादों। हमजानाय दायनिगिरिफोरनि गेजेराव सासे दायनिगिरिखौ 34 BNC RPF केम्पनि CRPF रौनिया सुब्रता भट्टा होननानै सिनायथि मोननो हादों। हमजानाय गुबुन 4 दायनिगिरिफोरखौ शाहिदुल रहमान, शफिकुल रहमान, फुरकन आली, फकीरुद्दीन होननानै सिनायथि मोनदों। आसामनि तामुलपुराव जानाय 4थि एशियान क' चेम्पियनशिपआव भारतनि मुंदांखा खमलायगिरि बबिता फगटआ बे खमलायनाय बादायलायनायाव हाबाफारियाव रंजाफानो थाखाय फैगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे क' बादायलायनाया BTR सरकारनि हेफाजाबै क' एस'सिएशन अफ इन्डिया आरो आसाम क' एस'सिएशननि बानजायनायाव जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे मोन 17 हादरफोरनि थान्दैफोरा बे क' बादायलायनायाव बाहागो लाफैगोन होननानैबो मिथिनो मोन्दों। बे मोन 17 हादोरनि थान्दैफोरनि मुङा बांलादेश, भुटान, इन्ड'नेशिया, इरान, मालयेशिया, नेपाल, साउथ करिया, श्रीलंका आरो इन्डिया बे क' बादायलायनायाव बाहागो लागोन होननानै मिथिनो मोन्दों। मार्चनि 19 खालाराव भारतनि प्राइम मिनिस्टार मदि बिथाङा आसामनि गभर्नर, चिफ मिनिस्टार आरो केबिनेट मन्थ्रिफोरखौ हामलायथि बावदों। आसामनि गभर्नर, चिफ मिनिस्टार आरो आसामनि गासै केबिनेट मन्थ्रिफोरा हादोरनि राजथावनि दिल्लीयाव थांनाय समाव माखासे जारिमिनारि जायगा जेरै नेशनेल वार मेम'रियेल, नेशनेल पुलिस मेम'रियेल आरो PM संग्रहालयआव थांनायनि जाहोनाव भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ आसामनि मन्थ्रिफोरनि सायाव टुइटारनि गेजेरजों मान बावो। आसामनि सरकारा गुवाहाटीआव जानो गोनां गिदिरसिन बिहु फोरबोनि थाखाय हादरनाङै मिथिसार होनो थाखाय पाब्लिसिटि खालामगासिनो। दिल्लीनि मेट्र'आबो सुबुंफोरखौ मिथिसार होनो थाखाय
मेट्र'नि सायाव पस्टार लागायनायखौ नुनो मोन्दों। मिथिहोनाय जायोदि आसामआ बे हाबाफारिखौ खुंना गासै 11,140 मोसाखावरिखौ लानानै एप्रिल दाननि 14 खालाराव गिनेस वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि मिजिं थिदों। थांनाय मार्चनि 20 खालाराव इन्डियान डेन्टेल एस'सिएशन लवार आसाम ब्रान्च क'क्राझार आरो क'क्राझार केन्सार सेन्टारनि बानजायनायाव क'क्राझार सोरखारि फरायसालिमायाव वर्ल्ड अरेल हेल्थ डेनि सांग्रांथि जथुमा सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै जोबनानै थाङो। बे हाबाफारियाव आलासि महरै क'क्राझार केन्सार सेन्टारनि मेडिकेल सुपारिनटेन्डेन्ट डक्टर एन.के. सिन्हाजों लोगोसे इन्डियान डेन्टेल एस'सिएशन लवार आसाम ब्रान्चनि नेहाथारि डक्टर पि. दैमारि आरो गोबां डेन्टेल एस'सिएशननि डक्टरफोरा बाहागो लाफैदों होननानै मिथिनो मोन्दों। मुलुगनां आइजो बक्सिं चेम्पियनशिपआव लाभलिना बरग'हाइनि जाफुंसारनाय 75 केजिनि क्वार्टार फाइनालाव सौहैबाय लाभलिनाया। मेक्सिक'नि बक्सारखौ 0/5 पइन्टआव फेजेननानै क्वार्टार फाइनालाव सौहैदों आसामनि लाभलिना बरग'हाइआ। थांनाय मार्चनि 20 खालाराव AS16 AC 0719 नम्बरनि गंसे विंगार गारिया दादगारिनिफ्राय बङाइगाव फारसे थांबाय थानाय समावनो हरखाब फांसे बिफांनि दालाइया गारिनि सायाव गोलैसिनदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जायासै। थांनाय मार्चनि 20 खालाराव APCCनि स्पकपारसन गर्जन मोसाहारिया मिडियानि गेजेराव बिबुंथि लाखिना बुंदों दि नब कुमार सरन्यानो ST सार्टिफिकेट होनायनि गुदियाव BPFनि आमोलाव आरो बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मआ बिथाङा लोब्बा दंफायोमोन होननानै बिथां गर्जन मोसाहारिया फोरमायो। बाक्सानि गान्दा क्लाबनि बेन्दोङाव थानाय मोन 11 गामिनि रायजो राजाफ्रा बिटिआर सोरखारनिसिम गोग्लैसोना थानाय हाबाफोरखौ थाबैनो मावफुंनानै होनो थाखाय आर'ज गाबदों होननानै सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। 2019 मायथाइनि मार्चनि 18 खालारखालि गुवाहाटीनि कामाख्या थानसालियाव खुंनाय अम्बुबाची मेलायाव मानसि बोलि होनाय जाथायजों लोब्बा थानाय 3 सुबुंखौ क्राइम ब्रान्चआ हमदों। सुलुंनि बायदिब्ला बे मानसि बोलि होनाय जाथायजों खमैबो 4 सुबुंफोरा लोब्बा दं, जेराव नीलाचल हाजोनि दुर्गा मन्दिराव गेजेरारि बैसोनि सासे खर' गैयै आइजोनि गोथै देहाखौ बोखांनो मोन्दोंमोन। बे जाथाया 2019 मायथाइयावनो जादोंमोनब्लाबो जेबो रोखा फोरमान गैयैनि जाहोनाव पुलिस बिफाना दायनिगिरिफोरखौ हमनायाव जाफुंसार जानो हायाखैमोन। नाथाय 4 बोसोरनि उनाव क्राइम ब्रान्चआ गोख्रों नायबिजिरनायनि उनाव 4 दायनिगिरिफोरा गेजेराव 3 दायनिगिरिफोरखौ हमनो हाबाय आरो 4थि दायनिगिरिखौ हमनो थाखाय गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। थांनाय शुक्रबारखालि भारतनि सासे 21 बोसोर बैसोनि सिख फरायसाखौ कानाडानि ब्रिटिश कलम्बियायाव गादबनो नाजानायाव गोब्राब जखम खालामो। फरायसानि मुंखौ गंदीप सिंह होननानै मिथिनो मोन्दों। फरायसाखौ मोखाङाव, खामिहारायाव, आखायाव आरो आथिङाव गोब्राब जखम खालामनायनि उनाव खर'आव खानाय फावग्रिखौबो सेनानै लांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। शार्क टेंक इन्डियानि जज आरो सुगार कस्मेटिक्सनि CEO विनीता सिंहआ बुंदों दि टेक्न'ल'जी कम्पानिनि CEO राजलक्ष्मी विजय थैनाया जोबोर सोमोनांथाव आरो गोसो बायथाव। मुम्बाइनि वर्ली सी फेसआव जगिं खालामनाय समाव गंसे गारिजों राजलक्ष्मीआ बुथारलांजादों होननानै खौरां मोननाय जादों। कलम्बियायाव मिलिटारि हेलिकप्टार क्राशनि जाहोनाव 4 मिलिटारि मेम्बार्सफोरनि जिउ खहा। मिथिनो मोन्दों दि क'क'नि सिङाव थानाय क्विब्ड' ओनसोलाव मिलिटारि हेलिकप्टार क्राशनि जाहोनाव 4 मिलिटारि मेम्बार्सफोरनि जिउ खहा। बे 4 सुबुंखौ हेक्टर जेरेस, TE जुलियट गार्सिया, SS जहान अरस्क' आरो SS रुबेन लेगुइजमन होननानै सिनायथि मोन्दों। थांनाय रबिबार मोनायाव इस्टार्न साइबेरिया आरो रासियायाव 5 मेग्निटिउडनि गोब्राब बांग्रि मावो। रासियान एकाडेमि अफ साइन्सनि इउनिफाइड जिअ'फिजिकेल सार्भिसआ मिथिहोयो दि बांग्रिनि एपिसेन्टारआ 10 किल'मिटार गोथौआवमोन। तामिलनाडुनि फाइनान्स मिनिस्टार पल्लनिवल थाइगाराजनआ बाजेट 2023 नि बारै फोरमायो दि CM's ब्रेकफास्ट स्किमखौ गासै गभर्नमेन्ट प्राइमारि स्कुलसिम बारायगोन, चेन्नाईआव गंसे टेक सिटी गायसननाय जागोन, कयम्बेटराव मेट्र' रेल प्रजेक्टखौ थांखि होगोन, सायख'जानाय फरायसाफ्रा सिभिल सार्भिस आनजादनि थाखाय थियारि खालामनो थाखाय 7,500 रांखौ दान मोनफ्रोमबो मोनगोन। थांनाय समबार सानखालि रासियानि प्रेसिडेन्ट व्लादिमिर पुतिनआ चाइनानि प्रिमियार जी जिनपिंखौ क्रेमलिनआव बरायो। चाइनाया इउक्रेनखौ लानानै रासियानि थाखाय पलिटिकेल सेटेलमेन्ट खालामनो प्रप'जल खालामो आरो रासियाया चाइनाजों रायज्लायनो थाखाय राजि जायो। सावरायनायनि सिगां रासियानि प्रेसिडेन्ट व्लादिमिर पुतिन आरो चाइनानि प्रेसिडेन्ट जी जिनपिंआ आखाइ हमलायना गोजोनलायनाय लायो।
बेंककनिफ्राय फैबाय थानाय मुम्बाइ बाउन्ड इन्डिग' फ्लाइटआ मेडिकेल इमारजेन्सिनि जाहोनाव म्यानमाराव लेन्डिं खालामनाङो। उनाव एयारपर्ट मेडिकेल टीमआ सुबुंखौ थैबाय होननानैबो फोसावो। तेलेंगाना गभर्नमेन्टआ मोनसे अर्डार इस्यु खालामदों दि गासै गभर्नमेन्ट साख्रि मावग्रा मुस्लिमफ्रा रमजान दाननि थाखाय आर'ज खालामनो थाखाय 1 आवारसोनि सिगां खामानिनिफ्राय थांनो हागोन। बे अर्डारखौ तेलेंगाना चिफ सेक्रेटारि ए शान्ति कुमारीआ इस्यु खालामना होयो। महाराष्ट्रनि गभर्नमेन्ट साख्रि मावग्राफोरा अल पेन्शन स्किम एबा अपिएस रिस्ट'र खालामनायनि बेरेखायाव समबार सानखालि गावसिनि दैदेनगिरिफोर आरो चिफ मिनिस्टार एकनाथ शिन्डेजों सावरायलायनायनि उनाव वीक लं स्ट्राइक खालामनो थांखि लायो। दिल्लीनि जनपदनि सिङाव थानाय गंसे 5-स्टार हटेलाव सासे 29 बोसोर बैसोनि बेफारि आरो बिनि 4 लोगोफोरखौ लावथि आरो रडजों बुनानै जखम खालामो। बेफारिया बुङो दि गावनि बिसिया क्लाबनि सिङाव दंमोन, जायनि थाखाय बेफारि आरो बिनि 4 लोगोफोरा क्लाबाव हाबनो नाजादोंमोन, नाथाय फेहेरा होग्रा सुबुंफोरा हाबहोआखै। बेनि थाखाय नांलायनायाव बेफारि आरो बिनि 4 लोगोफोरा जखम जायो। बे जाथायखौ उनाव पुलिसनो फोरमायहरो। पुलिसआ जाथायखौ नायबिजिरगासिनो दङ। थांनाय समबाराव आसामनि सिङाव थानाय नलबारि जिल्लायाव सासे सुबुंनि गोथै सह मोननो हादों। सहखौ गिबियै खाथिनि मानसिफ्रा सनामती ओनसोलाव नुनो मोनदोंमोन। थैनाय सुबुंखौ सिनायनो मोनाखै। सुबुंनि सहखौ पस्टमर्टम खालामनो थाखाय दैथायहरबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। सन्देह खालामदों दि सोरबा दुथां सुबुङा बे सुबुंखौ बुथारखोमानानै गालांदों। आसामनि दरं डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मंगलदै टाउननि गंसे न'आव गोब्राब अर जोंब्लावो। अर जोंब्लावनायाव सासे आइजोखौ गोब्राब जखम जादों होननानै मिथिनो मोनो। जखम जानाय आइजोनि मुङा दीपा दास होननानैबो मिथिनो मोननाय जादों। गासै 1 लाखसोनि मुवाफोरा खामनानै नष्ट जाबाय आरो अर खामनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै होननानैबो खौरां मोनदों। हलिउडनि सासे मुंदांखा फाव दिन्थिग्रा सुबुं पल ग्रान्टआ 56 बोसोर बैसोआव थैनानै थाङो। बिथाङा लन्दननि रेलवे स्टेशननि बायह्रायाव गोग्लैना थैदों होननानै खौरां मोनदों। बिथाङा 4 फीट 4 इन्च गोजौमोन आरो स्टार वार्स, हैरी पटारफोर बायदि सावथुनफोरावबो फाव दिन्थिफुंदोंमोन।